खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड निउस 24निफ्राय नोंथांमोननो अन्नाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां, सासे लाइमोन लिरगिरि, राफोद सासे मावथि, समाज सिबियारि एबा समाजनि हाबा मावनानै मोजां मोनग्रा आरो थुनलाइ सिबिग्रा एबा थुनलाइनि फोथाराव हाबा मावग्रा सासे जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि आरो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि दानथामारि लाइसि लाइमोन लाइसिनि सुजुगिरि नलित बर'आ दिनै जिउ नागारो। बिथाङा हरखाब जाब्रबथायाव जिउ नागारो। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा मोब्लिब बोबथाबनायजों जिउ गोमानो गोनां जायो। गामि सेरनि न'खरसेनि मोब्लिबारि लांनाय राहाया हेंथा जादों एबा मोब्लिबारि हेंथा सोमजिनायखौ बिथाङा फाहामथाय होनो थांनायावनो एबा मोब्लिबारि हेंथा जानायखौ फाहामनो थांनायावनो बिथाङा बेबायदि जाब्रबथाय जानानै जिउ गोमानो गोनां जायो। नलित बर'आ सासे राफोद लाइमोन लिरगिरिमोन। बिथाङा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि दानथामारि लाइसि लाइमोननि सुजुगिरिमोन। बिथाङा सासे समाज सिबियारिबो। बर' थुनलाइ आफाद बरपेटा जिल्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बरपेटा जिल्लानि मावथि जानानै बिथाङा गोबां हाबा मावदोंमोन। बिथाङा लोगोसे गोबां लाइसिफोरनिबो सुजुगिरिमोन। बिथाङा सासे लाइमोन मेंनो रोङै मावथिमोन। बिथाङा देखापारा ओनसोलल' नङा, बरपेटा जिल्लाजों लोगोसे आसामनि बयजोंबो सिनायजानाय सासे लाइमोन लिरगिरिमोन। बिथांनि लिरनायफ्रा जेब्लायबो लाइमोन लिरगिरिफोरखौ थुलुंगाखांहोदोंमोन। बिथांनि लिमारिक फेस्ला लिरनायफोरा जेब्लायबो खरा गोनांमोन। लोगोसे बिथाङा समाज सिबिनाय हाबायाव नांथाबदोंमोन। लाइमोन समावनो बिथाङा समाज सिबिनायनि हाबाखौ मावदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों थाफानानै बिथाङा खामानि मावलांदोंमोन आरो बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय सुजुगिरिमोन। लोगोसे बिथाङा बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लाइसिफोरावबो बिथाङा सुजुगिरि महरै हाबा मावलांदोंमोन। बिथांनि हरखाब बेबायदि जाब्रबथायाव जिउ गोमानांनायाव बयबो दुखु मोनदों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमाबो जोंनिसिम दुखु मोननायखौ फोरमायहरदों। लोगोसे ओनसोलनि गौथुम आफाद आरो समाजारि गौथुमफोराबो दुखु मोननायखौ फोरमायनायनि खौरां जोंनिसिम सफैदों। लाइमोन राफोद लिरगिरि जिउ नागारलांनायाव समाजाव सासे लाइमोन लिरगिरिनि खहा जाबाय होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। बड'लेण्ड निउस 24 न'खरनिफ्रायबो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थानो मोन्थों, बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। रादाबा एसेनोसै।